माने आङो सालबारि डिस्ट्रिक्टनि जेनेरेल सेक्रेटारिमोन इउथनि इपिपिआव सिगाङाव दंमोन ओमफ्राय दा रिजाइन होबाय आरो बेनिफ्राय मानि थाखाय रिजाइन होखो? माने जोङो इपिपिआव थानानै गोबां माने किसुमान खामानिखौ मोजां मोनाखै माने आथिखालनि इउपिपिएल दैदेननाय प्रमद बर' दैदेननाय सरकारखौ मानि थाखाय मोजां मोननानै फैखो? माने जोंना प्रमद सारआ जिबायदि खामानि मावबोदों बेखौ जों मोजां मोनदों। दाखालि बावैसो माने एनआइए केस नांनानै थानाय जोंनि एक्स एन बि माखाखौ प्रमद बर' दैदेननायाव दिहुननाय जादों। बेनि थाखाय आरो किसुमान खामानिफोरखौ जोंनिखिजाय बहुत मावदों। बेनि थाखाय मोजां मोननानै जों माने इयुनाव बेफोरबायदि मावलांबाय थागोन माने जोंबो आवगायलांबाय थानो हायो बेनि थाखाय मोजां मोनना फैदों आरो बबे समस्थिनिफ्राय फैदों? आङो मथंगरि समस्थिनिफ्राय फैदों आरो साबैसेसो फैदों? जोंथ' मथंगरि आरो सालबारि डिस्ट्रिक्टनिफ्राय गासै 62 जना नुजाथिफैनो हादों आरो बे नोंथांमोनजों लोगोसे फैबावनांगौ। औ फैबावनो लागा दङ, कन्टेक्ट जाबाय दङ। बिथांमोनाबो नै साननैसोनि गेजेराव फैगोन आरो कन्टेक्टआव दङ बिथांमोनाबो। मथंगुरि हिसाबै नोंथांमोना लाइमोन हिसाबै माबायदि पार्टिखौ दैदेनलांनो बा खामानि मावलांनो थाखाय साखा फारा जादों? जोंथ' दा गासिबो लाइमोनफोरा खौसेयैनो दङ, खौसेयैनो खामानि मावलांनो नाजादों आरो इउपिपिएलआ देरहागोना हाया? इउपिपिएलआ 100% देरहागोन जोंनियाव एबार। गासिबो ज' ज' ओंखारबोदों बेनि थाखाय 100% देरहागोन आरो। खुलुमबाय, आंनि मुङा श्री मन्जिल बर'। आं बिष्णु मथंगरि समस्ति एपिबि ब्लक कमिटिनि एसिस्टेन्ट अर्गानाइजिं सेक्रेटारिमोन। बेजों लोगोसे जेनेरेल सेक्रेटारिबो दं। दिनै जोङो एपिबिनि बिबानखौ नागारना फैनानै इउपिपिएलआव जयेन जाफैनाय जाबाय। मा जाहोननि थाखाय नोंथांमोना एपिपि पार्टिखौ नागारनानै एपिपि दोलोखौ नागारनायनि थांखियानो जाहैबाय मा, जिहेथु जों दा एपिबिआव हाबनायनि उनाव, एपिबिआव थानायनि उनाव नुनो मोनबोबाय जे एपिबिनि सिंनि किसुमान खोथाफोरखौ जों हमदांनो मोनबाय। थारमाने एपिबिआथ' गाव हारसिं इलेक्सन गेलेनानै देरहानो हानाय खेमथा गैखाया। आनोखि बिसोरो माने बर'फोरनि भटखौसो लेथेर फेथेर खालामनानै माने गुबुन मोनसे राजनिथि हान्जानो जुगदान होनाय बिदि सिंजों सिं माबा सोलिबाय थानायखौ जों एसे हमदांनो मोनदों आरो बेनि थाखायनो जों दिनै एपिबि हान्जाखौ नागारना फैनाय जादों। एपिपि हान्जाया बारा गोबाव जायाखै जोनोम जानाया। बिनि सिगां नोंथांमोना बबे पार्टिजों लोब्बा दङ? बेनि सिगाङाव जों माने राजनितियाव बिदि गैयामोन, माने गोदानथार जों निउ कामार होनना बुंजायो आरो गोदान दासो दा इउपिपिएलनि जानानै मा खालामबावनो? खामानि मावनो लामा मोनलांगोन बा जों सुबिदा मोनलांगोन बेखौ मिजिंथिदों। लोगोसे इयुथफ्राबो जिहेतु इयुथफोरनि सायाव गोबां नायगासिनो दं इउपिपिएलआ, गोबां खामानिफोर मावगासिनो दं इयुथफोरनि थाखाय। बेनि थाखाय जों मोजां मोननानै दिनै इउपिपिएलआव फैनाय जादों। दिनै साबैसे नोंथांमोना जयेन जाफैदों? जोङो ओजों मथंगुरि आरो सालबारि, मथंगुरि ब्लक आरो सालबारि डिस्ट्रिक्टनिफ्राय 30 जन मानसि फैदों आरो गुबुन पार्टिनिबो दङ, बिजेपिनिफ्रायबो फैदों आरो इयुथ्सफोर दङ। गासै जोङो 62 जन जयेन जाफैदों आरो बेखिनियानो।